नोंथांमोनहा मेडियानि सोद्रोमा जानानै जेरावबो गिदिंनानै नोंथांमोनहा गावनि मेगनजोंनो नुयो। नोङो हाग्रा गोथौआनो जा नामदानियानो जा जेरावखि थाङा माने जोंनि BPF दलनि मेल मिटिंफ्राव लैहोर मानसि जानायखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं। आरो जोङो जेसेबां गोथौ हाग्रायानो जा बेयाव मानसिफ्रा सान्थि आरो निरापत्ता नागिरनानै जोंनि BPF दलजों बयबो लोगो लागासिनो दं, जयनिं जागासिनो दं। दिनैनि दिनाव आदिबासियानो जा बा गुबुन हारियानो जा जे निरापत्ता आरो भबिसतनि गोजोनखौ नागिरनानै बिथांमोनहा BPF दलाव थायोब्ला जिहेतु गोजोना फैगोन, निरापत्ता फैगोन बेखौ सिन्था खालामनानै बिथांमोनहा माने जोंनि BPF दलजों लैहोर ओंखारफायो। आरो जायफोर गुबुन दलफ्राव दङमोन बेफोर दलनिफ्राय दलखौ नागारनानै जोंनि BPF दलाव हाबगासिनो दङ। खारना बेनो भबिसत माने इयुनाव जेन' सान्थियै थांनानै थानो हायो आरो उन्नति जायो, माने बिदा फंबाय हिसाबै थांनानै थानो हायो बेखौ आसा खालामनानै बिथांमोनहा जोंनि BPF दलाव माने सब समय जेरावखि थाङा लैहोर जोंखौ जगदान होगासिनो दङ। ठीक कथा खाना इᱧᱟᱹᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱫᱚ ᱡᱳᱜᱮᱱᱫᱨᱚ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱛᱳ ᱢᱚᱛᱤᱡᱚᱨᱟ तो तेहन इन EPPL और हर गिन तहाँ कना और चलन इलेक्शन खो दो EPPL रे जड़ित गिन तहाँ कना मेनखान निधरे उना रे जान सा सुविधा चेत हो बाले नाम दाड़े कना आले विशेष कायते नुआ अंचल रे लगिन तो ओना नते आयमा ले हुदिस गंडो बड़ा कते तीन दो आरहों BPF ते ले रुड़ो कना और BPF गी बोले आले दो जिते कते जेमन लहा चेलका शांति सुख ले तहाँ कान इनका तहन रे आले कुरुमुटो का निगी धन्यवाद थाकेन। आरो আমার এই জায়গা যে আমি অনেক চেষ্টা করেছি মাটি পাট্টার কারণে EPPর সরকার দিব নোৱাৰে এইটো কাৰণে আমি এতিয়া BPF সরকারটোৱে আনিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু BPF সরকারটোৱে ইয়াত শাসন কৰিবলৈ আমি সম্পূৰ্ণ ৰাইজবিলাক একদম ঘৰে গাঁৱে ভূঞে গৈ আমি BPF দলটো আগুৱাই লওঁ।